अब्लानिया रन्जन दैमारि सारा बुंदों जों जि सुक्ति खालामनो नागिरदों बे सुक्तियाव मा मा लिरनाय दङ बेखौ जोङो फरायग्रोनो मोनोब्ला मोजां जायोमोन। जायफोरा सागोन होगोन जों सागोनगिरिफोरा जुदि राउन्ड टेबोलाव जिरायनानै बेखौ जोङो बिजिरग्रोनो मोनोब्ला मोजां जायोमोन होननानै सम आरो खाबुखौ बिदोंमोन। नाथाय भारत सरकारा सम होआखै। बरंस आइबिनि मानसिफ्रा रन्जन दैमारि सारखौ थ्रेटेनिं होदों। नोंथाङा बे सुक्तियाव सिगनेचार होआब्लालाय मा जानो? गोविंद बसुमतारी प्रमोद बर' बिथांमोना फैखाबाय। बिथांमोननो जोङो सुक्तिखौ खालामनानै हरगोन। नोंथांनि सिज फायारखौ जोङो एक्सटेनसन खालामनाय नङा बेबायदि थ्रेटेनिं होबाय। जोबथारनायाव जों एनडिएफबिआ हिदान्त खालामनो गोनां जाबाय जे जोंनो नागारसारनोसै। जुदि बुहुमनि बिखायाव थानाय बर' हारिया आलादा रायजो सोमावसारनो थाखाय मेंग्लिबायबालाय बेराफारसेथिं जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरा जुदि एनडिएफबिनि आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायखौ एसेबो हैज्य खालामनो हालाब्ला जों बेयावनो जोंनि सोमावसारनायखौ दोनथ'नोसै होननानै बे सुक्तियाव जोङो सागोन होबाय। बेजोंनो लोगोसे जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगोष्ठीफोरनि गेजेराव खौसेथि आरो गोजोननाया फैथोंसै होननानै जों बे सुक्तियाव सागोन होबाय। नाथाय जेब्ला फेब्रुवारि 20 तारिखाव रन्जन दैमारि सारखौ जेलाव लानानै थांफिनबाय अब्लानिया बै समनिफ्राय जों एक्स एनडिएफबिफ्रा बिटिआर सुक्तिखौ शान्तिनि सुक्ति होननानै जोङो गनायनानै लानो हायाखै। जेब्ला दिल्लीयाव जानुवारि 27 तारिखाव बे सुक्तिया जादों गोबां मानसिफ्रा रंजादों। बम गावै गावै रंजादों। बेमफार दामै दामै मोसादों। जों एनडिएफबिआबो रंजानो गोसो खालामदोंमोन। नाथाय जेब्ला बिटिआर सुक्तिनि दसेनि उनाव जोंनि मबाइलाव मेलनि गेजेरजों बिटिआरआव थानाय दफाफोरा सफैबाय अब्लानिया जोङो नायबाय, बिजिरबाय, फरायबाय आरो जोङो केम्प सिङाव हाबसुनानै मोदै रुखु रुखु गाबनो गोनां जाबाय। जों मानो गाबखो? सुक्तिनि दिनाव जोङो रंजानोसो हानांगौमोन। नाथाय जोङो मानो गाबखो? मानोना जोंनि 34 बोसोर 34 बोसोर हंग्रामाव 5,000निबो बांसिन सुबुंफ्रा मुंख्लं जालांबाय। 500निबो बांसिन आइजोफ्रा बेसेन गोनां खाफालनि गोजा सिन्दुरखौ हुगारनानै लानो गोनां जाबाय। 2,000निबो बांसिन गथ'फ्रा दिनै बिफा गोमाजानानै मावरिया जानानै दङ। अब्ला जोंनि नांसोमनाय आरो बावसोमनाया बेसेबांबा गोजौआवमोन जायनि थाखाय जोङो गाबनो गोनां जादोंमोन। बेजोंनो लोगोसे बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जायफ्रा जोबथेसालियाव दाय फोनांजानानै जोबजानानै दङ बे सुक्तिनि गेजेरजों रेहाय मोननांगौ होननानै आकार इकार फंसेबो लिरनाय गैयैखाय जों गाबनो गोनां जादोंमोन। जायफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ बे सुक्तिनि गेजेरजों रेहाय मोननांगौ होननानै सेन्टेन्स मोनसेबो लिरनाय गैयैखाय जों गाबनो गोनां जादोंमोन। नाथाय सासे दावहारु महरै मेगननि मोदैखौ जोङो दोनखुमादों। जोङो मेगननि मोदैखौ दोनखुमानानै रंजानो गोसो खालामदों। थेवब्लाबो जोङो ओंखाम बोथिसेबो मोजाङै जानो हायाखै। जेब्ला जानुवारि 27 तारिखाव बे सुक्तिया जादों दिल्लीनिफ्रायनो राजनितिखौ जागायजेनदों। प्रमोद बर' उरखावगोरा गोविंद बसुमतारी बिथांमोना गंसे एर'प्लेनजोंनो फैदों। गाजा गोमजा लाख लाख बर' रायजो राजाफ्रा आर'नाइ लानानै बिबारनि माला लानानै बिथांमोनखौ बराय बराय काजलगावआव लानानै फैदों। आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों। बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सुहोदों। खौसेयाव थांनानै थानांगौ। नाथाय साथाम सागोनगिरि रन्जन दैमारि, धीरेन बर', बि सावरायग्रा बिथांमोनखौ दिल्लीयावनो गारबोखुमादों। मानोना प्रमोदा मोनथिगौ रन्जन दैमारिजों खौसेयै फैयोब्ला बिबारनि मालाया रन्जन दैमारि सारनि गोदोनायाव बांसिन सिरिगोन। रायजो राजाया रन्जन दैमारिखौ बांसिन अनसायगोन। जायनि थाखाय बिथांखौ दिल्लीयावनो गारबोखुमादों। आरो बिथांमोना अखानायैसो जोंनि बिटिसि हालामाव सफैदों। जेब्ला रन्जन दैमारिया जोंनि डिजिगनेटेड केम्पआव सफैबाय लगे लगे भारत सरकारनिफ्राय जोंखौ केम्पआव थांनानै बुंहैदों
जे एनडिएफबि हाथियार गथायनो नांगौ मानोना बिटिआर दफायाव लिरनाय दङ आरो जोंखौ जानुवारि 30 तारिखाव गुवाहाटीयाव लानानै थांदों जानुवारि 30 तारिखाव जोङो 1550 जन एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरा 130 खान गिदिर गिदिर हाथियार 2000 निबो बांसिन फिसा फिसा हाथियार 2000 निबो बांसिन बेदफुग्रा ग्रेनेड आरो 20,000 निबो बांसिन गोथां गुलिखौ जोङो भारत सरकारनि आखायाव गथायदों बे गथायनाय हाबाफारिया गुवाहाटी नोगोराव थानाय GMCH नि अडिटोरियाम हलाव खुंफुंलांजादों जेरावनोखि बर' रायजो राजा सासेबो गैयामोन आरो बे हाबाफारियाव जोंनि आफादगिरिफोरखौ आर'नाइल' गानहोनानै फुथुला बायदि फज'नानै दोनबाय बे हाबाफारियाव जों एनडिएफबिनिफ्राय फंसेबो बिबुंथि लाखिनो मोनाखैसै सुक्तिकारिनिफ्राय जानानै प्रमद बर'आ बारस'नानै बाथ्रा बुंबाय नाथाय बाथ्रा बुंनांगौ जों एनडिएफबिहा दङमोन मानोना जि हाथियारखौ गथायदों बे हाथियारा जों एनडिएफबिनिमोन एबसुनि सम्पति नङामोन बाथ्रा बुंनांगौ मोनथाया जोंहा दङमोन नाथाय जोंखौ हाइजेक खालामनानै दोनबाय आरो हाबाफारिया जोबनानै थांबाय फेब्रुवारि 7 तारिखाव क'क्राझाराव जेब्लानोखि पलिटिकेल रेली प्रग्राम जादों भारतनि प्रधान मन्त्रिया फैदों आरो बे हाबाफारियाव जोंखौबो लिंनायलाय जोंबो बाहागो लाहैदों नाथाय बे हाबाफारियावबो जों एनडिएफबिनिफ्राय फंसेबो बिबुंथि लाखिनो थाखाय सम आरो खाबुखौ होआखैसै बिटिआरनि सुक्तिकारिफोरनि जानानै प्रमदा बारस'नानै बाथ्रा बुंबाय नाथाय बाथ्रा बुंनांगौ जोंहा दङमोन एनडिएफबिनि 34 बोसोर हंग्रामाव बर' रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे समान समान दुखु दाहा लाबोबाय साबायखर बावनो गोनां जोंहा दङमोन बेजोंनो लोगोसे जायफ्रा फासिनि अर्डार जानानै दङ बिथांमोननि जानानै नरेन्द्र मोदी बिथांनि सिगाङाव निमाहा बिनांगौनि बाथ्रा बुंनो गोनां जों एनडिएफबिहा दङमोन नाथाय जोंखौ हाइजेक खालामनानै दोनबाय प्रमद बर'आ बारस'नानै बाथ्रा बुंबाय बैखिनि समायाव जोङो बुजि मोनाखैमोन नाथाय दिनैनि तारिखाव जोङो रोखा रोखा बुजिनानै मोनबाय जेब्लानोखि प्रमदा गयबारि आरो कख्लाबारियाव इलेक्शन गेलेनो थाखाय नमिनेशन होबाय अब्लानिया सावगारिया रोखा रोखा बेरखांबाय बैखिनि समायावनो प्रमद बर'आ फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव इलेक्शन गेलेनानै MCLA जानायनि सिमांखौ नुखुमानानै दोनदोंमोन जायनि थाखाय लाख लाख बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि लाखिनानै बिथाङा हिरो जानो नागिरदोंमोन बेराफारसेथिं बिथाङा आसाम सरकारजों साइलेन्ट एग्रिमेन्ट दङ बिटिआरनि सुक्तिकारिया प्रमद बर' हारसिं नङा जों एनडिएफबिनिफ्रायबो 4 सागोनगिरि दङ रन्जन दैमारी गोविन्द बसुमतारी धीरेन बर' आरो बि सावरायग्रा नाथाय बिटिआरनि सुक्तिकारिफोरनि गेजेराव आसाम सरकार आरो भारत सरकारा सोरखौ बांसिन अनदों दिनै रायजो राजाफ्रा मेगनजोंनो नुदों दिल्लीनिफ्रायबो RSS नि मानसिफोर UPPL नि जानानै इलेक्शन केम्पिं खालामनो थाखाय हरगासिनो दङ आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै प्रमद बर'खौ बिटिआरनि सुक्तिकारिफोरनि गेजेराव बांसिन अनगासिनो दङ दिनै बिथाङा मानो अनजादों मानोना एनडिएफबिनि एजेन्डाखौ हाइजेक खालामनो हानायनि थाखाय आसाम सरकारजों अनजादों मानोना एनडिएफबिखौ फोजोबस्रांनो हानायनि थाखाय प्रमद बर'आ आसाम सरकारजों अनजादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो बर' हारिया आलादा रायजो बर'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारबोदोंमोन नाथाय बिटिआर सुक्तिनि गेजेरजों कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होननानै प्रमद बर'आ आलादा रायजो बर'लेण्ड बिनायखौ लिरथेनानै गारबोनो हानायनि थाखाय भारत सरकारजों बांसिन अनजादों नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जायफ्रा गावनि उदै थाइसेखौ सुफुंनो थाखाय प्रमद बर'जों दैदेनजानाय UPPL संगठननि उन थांफानानै राजनिति खालामदों बिथांमोननि थाखाय लासिं सिं आरो सोंखारिथाव जाय मानसिया जातिखौ फोजोबनो नागिरदों बे मानसिनि उन थांफानानै राजनितिखौ गावनि उदैनि थाखाय राजनिति खालामनाया लासिं सिं आरो सोंखारिथाव नाथाय जों खावलायगोन जायफोरा UPPL नि उन थांफानानै राजनिति खालामदों बिथांमोना गिदिंफिननायनि सम जाबाय जातिखौ रैखाथि होनो थाखाय हारि बायदियै बे बुहुमनि बिखायाव थांनानै थानो थाखाय जोङो खामानि मावनांगोन जोंहा दिनै
बर'नि संगठन माहारियारि संगठनफोरा जोबलांबाय जोंनि आखायावनो राजनीतिनि खुंथायखौ जोङो हमथानानै लाखिनानै जोङो हारिखौ बासायनानै लाखिनो नांगोन अब्लासो बे बुहुमनि बिखायाव जोङो बर' हारि हिसाबै देदगा गोदगायै जोङो थांनानै थानो हागोन बिनिखाय जोङो खावलायगोन जायफोरा UPPL नि उन उन थांफानानै राजनीति खालामदों नोंथांमोना गिदिंबोफिननांगौ जेब्ला जानुवारि 7 तारिखनि हाबाफारिया जोबनानै थांदों जोङो गोबां सिन्ता खालामदों जों XNDFBआ बेबायदि गावस्रानानै थायोब्ला जोंनि गेजेराव सान्थिया फैनाय नङा आरो बेखौनो नोजोर बोनानै जों मोनब्रैबो NDFBनि आफादनि दैदेनगिरिफोरा खौसे जालायनानै फेब्रुवारि 11 तारिखआव चिरां जिल्लानि सिङाव थानाय बालामगुरियाव जोङो सावरायलायदों आरो बे सावरायमेलाव जोङो सिद्धांत लादोंमोन जों NDFBआ दिनैनिफ्रायनो खौसे जानोसै आरो बे सावरायमेलाव जोङो खौसे जानोबो हादोंमोन आरो बे सावरायमेलाव जोङो मोनसे थांखि लादोंमोन गभर्नमेन्टनि मोननै हाबाफारि थांबाय जों NDFBआ बाथ्रा बुंनो मोनासै बे कारणाव जोङो फेब्रुवारि 24 तारिखआव अदालगुरियाव मोनसे हाबाफारि लानो इच्छा खालामदोंमोन आरो बे हाबाफारियाव बर' हारिखौ खौसे जानांगौनि बिबुंथि लाखिनो जोङो इच्छा खालामदोंमोन नाथाय बर' हारिखौ खौसे खालामनो नागिरनायानो रन्जन दैमारिया दाय जाबाय बे हाबाफारिनिनो सानब्रै सिगां थामहिनबा फेब्रुवारि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालियाव लानानै थांफिनबाय अब्लानिया जोङो गबिन्द बसुमतारी सारनि खाथियावबो थांदों जोङो खावलायदोंमोन जे माबा मोनसे राहा लामा लादो नाथाय बिथां सारा जोंनि बाथ्राखौ खोनासङाखै अखानायै मिडियानि गेजेरजों रन्जन दैमारिया दाय मावखादों जायनि थाखाय जोबथेसालियाव जोबजानांगोन होननानैसो गबिन्द बसुमतारीया बिबुंथि लाखिबाय